Mama, ada Papa? Aku lagi senang bukan kamu sama. Mai đang nang gumut. Ma bale yai. Kawai orang boy kan dusno dunia Indra sebuah butuh juga lah ketai. Naik gerbang muda siap aku. Tangai tang tiri san sekolah ini tang lagu ditang. फिसाजोखौ बिदि थगायबाय थाइसे हरनो हायामोननो नोंलाय मा मिथिगौ दिनैसो बासिबाय आंनिया बै महात्मा गान्धी ससमा गाननाय बे थांलाया पकेटा दिनैसो गरम जासिगोन आंनिया masih gilir जाखो ब्रा दै संजोबना थाबाय नालाय ब्रा Barli, oh Barli, nunggu gaya nama bra. Kina nau roze, ban nunggu jalan nunggu gaya nama bra. ada apa jadi kesandung kemak Run. Aidey, haba dabu oंखाम botiseखौनो संखाङाखै नामा ब्रा बे हिनजावालाय गायथा माहाजोन जानायाव बायथि हेबलायना जानो सानदों नोङो ओइ बारलि नोंनि नोम्मा नोमफैनिफ्राय नोंखौ उन्दु जाहोनोल' लाबोआखैलै आं जानायल' जानाय बेदर दरसे मोनबाथ' उदै बुंनायखौबो मिथिखाया बस्ता बायदि हाबनाय मानि सोजोबना लायो हाय खाफाल माबायदि हिनजाव मोननांगौ माबायदि हिनजावखौ मोनखोब्रा आंलाय बुरैनो नायनोबो मोजां नङा नोंखौ लानानै बे जिउआव फस्थायबायसोलै आं हाबाब्लै आदा मा रमा सादोब्रा नोंसोरनालाय उलै भाइ हिनजावखौनो जायखौ नङा बेखौसो मोनबायब्रा र' जिरायनो सेर लायना जिरायथ'गोलै भाइ नोंसोरो आं एसे गुबुनाव थांना फैनि र' गोरान दंना गिसि दंब्रा आगै गिसिखौ दै लोंबायहाय आगै गोरानसो दङ गोरानखौनो आपसे लाबोदोलै बाजै हाबसे होनदों नामा औलै औ आगै दे हाबाब्लै बाजै माथो जों दा मोखां जायाफ्रानो अबस्था गैथारला आंसो मिथियो बे गायथा बेलगांजों जुलि जानानै जेबोखौनो मोनथारला आङो सिगाङावनो बुंदोंमोन बियो साख्रि मावो होननानै बिमा फिसा सानैल' जोंहा रावबो गैया होनना दासो मिथिबाय आङो गायथा बेलगां जेथिंबो गेलदांदांसो बाजै नों गनायबा नोंनि नाम्बारखौ हरदोब्रा बिदिसो होनब्ला लादो दे नाम्बारा 919100033051 दे होमब्ला बेटा दावथुर लांनोसै नामा आगै बाइस थादो बेहाय दे थांदो दे हेलौ औ बाजै आंसोलै राखाव मा खालामदोब्रा बाजै दंहाय आगै गोदाव सोराव जिरायनानै बाजैलै नों गनायोबा दोनखारलांसै आं नोंखौ ओंहाय आगै आंबो बाथारबायसो बे गायथा बेलदांखौ आंबोथ' बेखौनो सानदोंमोन नों गनायोब्ला माबालै बाजै बै फैनाय समाव रांखौ गायथायनिफ्राय एसे लाना फैफा दोननोसै नामा बाजै बिदिब्ला दे बिदिब्लालाय दोननोसै आं 4 बाजियाव ओंखारलांगोन दे होमब्लालाय